हेलौ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। थ' बे समावहाय आङो नोंथांमोननो मोनसे खौरां होनो थाखाय आखायाव लादों। बेनो जाहैबाय माने जोंनि बर' हारिनि सासे सुबुङा बा जोंनि हारिनिनो सासे सुबुङा माने साख्रि होगोन होननानै फैसार जादों बा फैसार लादोंमोन। थ' बे सुबुङाहै हमजाबाय अलरेडि। माने ओरैबायदि लाजिथावना आरोना जोंनि हारिनि मानसियाबो जे बेफोरबायदि खामानि मावो आसरित आरो दा बे स्क्रिनाव नुबाय थानाय आइजोआनो बिथांनि मुङानो जाहैबाय जुगामि ब्रह्म होननानै मिथिना मोननाय जादों। बिथाङा साख्रि होगोन होननानै 10 लाख रां लादोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। थ' आंबो मिथिनाय लोगो लोगो नोंथांमोननो फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जाबाय। थ' बे आइजोआहै साख्रि होगोन होननानै माने 10 लाख रां लादोंमोन होनना खौरां मोनदों आरो बे आइजोखौ दायो पुलिस बिफाना हमबाय होननानै खौरां मोननाय जादों। थ' आं मिथिनाय लोगो लोगो नोंथांमोननो खौरां होबाय। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै खोन्थाहरदो आरो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानै फैदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां। दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय बाय।